बे रुंसारि जालांनाय कमलेस्वर बर' सारनि फंनैसो बिथांनि मावफारि बिथांनो बुंनो होननानै आं गसंथेदों। बिथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा। जोंनि बर'फ्राथ' बै समाव बेबादिनो फरायनायावबो खममोन नालाय, जायगाफ्राव बर' फराय माबा गोरों गोराफ्रा एसे खममोन नालाय, सिसुपानि ओनसोलाव बिथाङा गोदोनि नलबारि जिल्लानि मुसलपुर होननाय गामि, मुसलपुर होननाय एरियानि नारायणपुराव बिथाङा जोनोम मोन्दोंमोननो। आं बेखौ मिथिनो मोन्दों। आरो बेनिफ्राय बिथाङा मेट्रिक पास जानानै उनाव लखिमपुराव थांनानै माबा पस्ट मास्टार मावहैदोंमोननो। बे समाव दरमाहा खमलाय नैबे सिसुपानि ओनसोलाव थानाय गोरों गोराफ्रा बे ओनसोलाव फोरोंगिरि गैयिलाय बिथांखौ लिंनानै लाबोनानै थेलिसाल होननाय जायगायाव बिथांनो जायगा होफैदोंमोन। आरो बेनिफ्राय बेनि खाथियावनो साखाथियाव थानाय खालायगाव होननाय गुदि फरायसालियाव बिथाङा गिबियै फोरोंगिरि हिसाबै, बेसरकारि फोरोंगिरि हिसाबै मावदोंमोन। बियो आथिखालाव 1974 सननि सेप्तेम्बर मासाव दानाव सरकारि जादों। बेवहाय बिथाङा बेबादिनो मावदोंमोन। आरो बेनि उनाव बिथाङा फानबारि गलकपुर सरकारि गुदि फरायसालियाव माबा ट्रेन्सफार जादोंमोन। आं आसा फारिदों बिथाङा थांनानै थानाय समाव माबा साथाम फिसाला, साथाम नामा? साथाम दङ। साब्रै फिसाला दंमोन। दा बेनि गेजेराव दुखुनि बाथ्रा, जोंनि बर'नि खोथाफोरखौथ' आरो जों गावजों गाव मा सावरायनो, अलखद समाव सासे गथ'आ जिउ गोमानांदों। दा साथाम दङ। बेनि गेजेराव गथ' हौवासा गेदेरा जेलार मावो, फिसाजो गेजेरा सासे आर्मिमोन, बेबो रिटायार जाबाय। आरो बेनिफ्राय उन्दैया दा खेथि बाथि मावनानै मोजाङै सोलियो। बिथांमोनाबो गासैबो जुलि जाजोब्बाय, गथ' गथाय दंजोबो। आरो फिसाजो साथाम दंमोन, बेनि गेजेराव गासैबो बिसोरबो हाबा जाजोब्बाय। जोबोद बेनो मोनसे बाख्नायथाव बाथ्रा, बेनो बिथांनि सासे दाबो हाबा जायाखै, बे गेजेरा बे गथ'आ दा बेसरकारि इंलिस मिडियाम हायार सेकेन्डारियाव फोरोंगिरि हिसाबै मावनानै दङ। आरो दा बेखौनो जोङो बिथांनि जिउआव थांनानै थानाय समाव जि मोनसे हाइ स्कुल बा एमइ स्कुल गायसनलांदोंमोन, बेवहाय फरायनानैनो सासे गथ'आ हिनजावसाया आरोखि बेवहाय माबा मास्टारनि हिसाबै मावनानै दं। बे जोबोद जोंनि जुनै मोनसे आदर्श होननानै बुंजायो, हारिनि जुनै मोनसे आदर्श होननानै बुंजायो। दा जायखिजाया मानो आं बेखौनो दुखु फोरमायो, बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय जायखारलांनायनि उनाव जोंहा समाजाव मोनसे बिदि गिदिर खहा जादों। जाहाथे पुर्न परब्रह्म आफा इसोरनि अननायाव बिथांनि जिउसाया मोजाङै मोजां जायगा मोनहैयो। आं एसेखौनो आसा फारिनानै आंनि बिथांनि जिउ खौरांखौ बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।